खुलुमबाय। दिनै सावरायनो गोनां आयदायाव श्रीरामनि गोदानै मन्दिर लुफिननाय एबा अयोध्यानि रामभूमियाव गोदानै राम मन्दिर लुफुंनो लानो थाखाय हाबाफारि लानाय। 1528 मायथाइनिफ्रायनो बे रामभूमि एबा राम जोनोम जानाय जायगायाव दान्थे बिदान्थेया जाबोबाय थादों। बादशाह बाबरनि समाव आगोलावनो श्रीराम मन्दिर थाखानायखौ सिफायनानै बेहाय मस्जिद लुफुंदों होननानै गोबां हिन्दु फोथायारि सुबुंफोरा एबा खायसे जारिमिनगिरिफ्रा बुंनो नागिरो। आरो बेबायदिनो श्रीराम मन्दिर आरो मस्जिदनि गेजेराव बै समनिफ्रायनो दाङाबाजि एबा दान्थे बिदान्थेया जाबोबाय थादोंमोन। दा 2020 मायथाइयाव श्रीरामनि गोदानै मन्दिर लुफुंनायनि हाबाफारिया फिन जागायफिनबाय। बेहाय जौसिन बिजिरसालिया हिन्दु सुबुंफोरनो एबा हिन्दु फोथायारिफोरनो बे अयोध्यानि जायगायाव श्रीरामनि मन्दिर लुफुंनो थाखाय गनायथि होयो। श्रीरामनि मन्दिरनि लावथाइया जागायनायनिफ्राय जोबजासिम 360 फुट गोलाव जागोन। बे राम मन्दिर लुफुंनो गोनाङा मोनथाम खोलोबनि जागोन। मन्दिरनि जौथाइया 161 फिट गोजौ जागोन। बादशाह बाबरनि मुङाव अयोध्यायाव राम मन्दिरनि जायगायाव मस्जिद लुफुंनाय जादों एबा बे मस्जिदखौ बाबरी मस्जिद मुं होनाय जादोंमोन। हिन्दुफोरा फोथायोदि सिगाङाव अयोध्यानि बे जायगायाव श्रीरामनि मन्दिर दंमोन। बेखौ सिफायनानै मस्जिद लुफुंनाय जादों होननानै बुङो। मख'नो गोनांदि 1528 मायथाइयाव बादशाह बाबरनि फोथायजाथाव सुबुङा सिफायनानै बादशाह बाबरनि मुङाव मस्जिद लुफुङो। बेनि उनाव हिन्दु आरो मुस्लिमनि गेजेराव जेंनाया नुजाथियो। बे जेंनाया गोबाव सम थाबाय थादोंमोन। मुगलफोरनि सासना एबा खुंथाया थुंगिनाय लोगो लोगो जोंनि हादराव ब्रिटिशफोरनि एबा इस्ट इन्डियानि खुंथाया जागायो। 1852 मायथाइयाव अयोध्यानि सोमोन्दै गिबि खेबनि थाखाय कमिसन दानाय जायो। राम मन्दिर आरो बाबरी मस्जिदनि बे जेंनाखौ सुस्रांनो कमिसननि सोद्रोमा महरै सासे हिन्दुफोरनिफ्राय मुस्लिमफोरनिफ्राय सासे आरो इस्ट इन्डिया कम्पानिनिफ्राय सासे सोद्रोमा लानानै बे कमिसनखौ दाफुंनाय जायो। भारत उदांस्रि जानायनि उनावबो राम जोनोम थावनि आरो बाबरी मस्जिदखौ लाना दावराव दावसि एबा बे ओनसोला जेंना गोनां जायो। सुस्रांजानाय थासारियाव फैयाखैमोन। सम बाबेरनाय लोगो लोगो राम मन्दिर लुनायनि आन्दलन एबा सोमावसारनाया गोख्रों जायो। बे सोमावसारनायाव भारतीय जनता पार्टीआ हाबफैयो। मानगोनां भारत रत्न सन्मान मोननो हानाय एबा भारत रत्न जों मान होजानाय आगुनि गाहाय मन्त्रि मानगोनां अटल बिहारी वाजपेयी आरो एल.के. आडवाणीमोननि समाव आन्दलना एबा सोमावसारनाया गोख्रों महर लाफिनदोंमोन आरो बे महरा राजखान्थि फारसेजोंबो दावगादोंमोन। बै समाव एल.के. आडवाणीआ समनाथनिफ्राय अयोध्यासिम राम रथ यात्रा फोसावना मोनसे जांख्रिथायखौ मोनसे गोदान दाहारखौ लाबोयो। श्रीराम जोनोम जानाय थावनियावनो राम मन्दिर लुफुंनो आन्दलनखौ एबा सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामो। 1990 मायथाइयाव रथ यात्राया जागायजेनो। बै रथ यात्रायाव आथिखालनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआबो दंफायोमोन। 9 नभेम्बर 2019 मायथाइयाव हादोरनि जौसिन बिजिरसालिया जोबथा थांखि होयो। अयोध्यायाव श्रीरामनि मन्दिर लुनो हिन्दुफोरनो गनायथि होनाय जायो। मख'नो गोनांदि बै समाव जौसिन बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरिया आसामनि फिसा रन्जन गगैमोन। समा सफैबाय 5 आगस्ट 2020। बे सानानो जादों
गोदानै लुफिननो गोनां श्रीरामनि मन्दिरनि थाखाय भुमि पुजन आरो अन्थाइ खाम्फा गायसननाय सान। 5 आगस्ट 2020 खालाराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ भुमि पुजा खालामनानै अन्थाइ खाम्फा गायसनजेनो। हाबाफारिखौ कर'ना महामारिनि थाखाय खम सुबुंनि नुजाथिनायाव मावफुंनाय जायो। अयोध्यायाव राम मन्दिर लुनाय हाबाया जागायजेनबाय। जाय हान्जाया राम मन्दिर लुफुंनो गोख्रों सोमावसारदोंमोन बे भारतीय जनता पार्टी हान्जानि सोरखार खुंनायावनो राम मन्दिर लुनाय हाबाया जागायजेनबाय। श्रीरामनि जि सिमां नुदोंमोन बा श्रीरामनि मन्दिर लुनायनि जायफोर सिमां नुदोंमोन बिथांमोननि सिमाङा दिनै जाफुंबाय। गोजोन्थों।